खुलुमबाय बयनिबोसिम दिबु सुबातारि इउटिसिनिफ्राय बखौ बरायनाय थाबाय दिन माखासे मोजां गाज्रि रादाबखौ आं फरायनो लादों फैदों होनबा दिन माखासे मोजां गाज्रि रादाबखौ फारियै मिथिलांनि। खारबाय थानाय गंसे ट्रेनआ गंसे फयल लानाय ट्रेनजों सौग्रावो जेराव ट्रेनआ हरखाबै खामब्लावो। खारबाय थानाय ट्रेनआव अर खामनायनि जाहोनाव रेल लाइन साखाथिनि माखासे न'फोराबो खामो। बे जाथायावनो माखासे रैखाथि हान्जाया माखासे सुबुंफोरखौ रैखाथि होनो हायो आरो रावबो सुबुंफोरनि जोखोम जानाय खौरां मोननाय जायाखै। बे गिख्रंथाव जाथायानो जायो मेक्सिक'आव। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला ट्रेनजों सौग्रावनाय ट्राक ड्राइभारखौ हमनो हाबाय। आइएसएलनि सेमि-फाइनाल मेचआ बड'लेण्ड टेरिट'रियेलिजम टीम आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि गेजेराव बादायलायनाय जादोंमोन। बड'लेण्ड टेरिट'रियेलिजमनि मानास ब्रह्मआनो 10 मिनिटावनो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि हेंथायै गलसे गल सोनो हायो। बिनि उनाव कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि मालकि कटिसुआ 16 मिनिटावनो गलसे गल सोनानै मेचनि स्करखौनो समान खालामो। सेमि-फाइनालनि नैथि हाफ गेलेनायनि 24 मिनिटाव जोंब्ला ब्रह्मआ कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि हेंथायै गलसे गल सोनो हाबावो, जेराव बड'लेण्ड टेरिट'रियेलिजमनि टीमआ बे मेचआव देरहायो। बे मेचआव देरहानायजों लोगोसे जोंब्ला ब्रह्मआ मेन अफ द मेच बान्थाजों लोगोसे 10,000 नोगोद रांखौ मोननो हायो। बे खेबजों खेबथाम जाबाय गावनि आंगो फिसाय आरो सानै फिसाखौ गारना खारनाया। हाबा जायैनि सिगां लाइमोन समनि मोजां मोनलायनायाव खोथा होदोंमोन हिन्जावआ थाखा फैसा नांलाया, गथ' गथाय खांनानै अनज्लायना संसार जालांगोन। नाथाय बियो बेसेबां सैथो दिनै फोरमान जाबाय। हौवायाबो हाबा लाखांनानै दिनै मोदै गनांबाय। क'क्राझार जिल्लानि उल्थापानि आउटपस्टनि सिङाव थानाय गोरिबेल गामिनि सन्जिब औवारिनि आंगो बिसि रुहिता औवारिया फिन खेबसेबाव बहाबा खारखुमानानै दङ। गावनि फिसाय आरो सानै 6 आरो 8 बोसोर बैसोनि गथ'फोरखौ गारनानै सोरजों खारखो ना बहा दङ, नाथाय जेबो खौरां गैया। मोनथिनाय बायदिब्ला न'खराव जेबो जाहोन जायालासिनो रुहिता औवारिया गारना खारबाय थादों। रुहिता औवारिखौ सोरबाफोर नुयोब्ला 9707715009 आरो 9394253106 नाम्बाराव न'खरनिसिम फोरमायहरनो थिनदों। क'क्राझारनि बानुगाव गामियावनो जौगाखां खोन्दोनि अंगनाबादिनि ICDSनि मिरुखौ बेखेवदों। क'क्राझार जिल्ला दतमा डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय बानुगाव गामियावनो अंगनाबादिनि ICDSनि मिरुखौ मेहेरगोनाङै बेखेवनाय जादों। हाबाफारियावनो बाहागो लानानै मिरुखौ गावनि आखाइजों बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। बेखेवना होनानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ जोबोर गोजोननायखौनो फोरमायदों। आरो खौरांनि गेजेरजों अंगनाबादिनि ICDSनि सेन्टारखौ मोजाङै लुफुंना होनायनि थाखाय लुफुंग्राफोरखौ साबायखर होयो प्रमद बर'आ। मख'जाथावदि हाबाफारियावनो बाहागो लाबावदोंमोन सानजा क'क्राझारनि MLA लरेन्स इस्लारि, दतमा ब्लकनि DC LCCD मासिगिरि रबिराम ब्रह्म, दतमा डेभेलपमेन्ट ब्लकनि PDO CC PDO मावफारियाव ICDS सेन्टारनि सुपारभाइजार आरो ओनसोलनि रायजो-राजाफोर। डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि करप्शननि गोख्रों नायबिजिरनायाव डिब्रुगड़नि DT अफिसार सन्जीब हाजरिकानि न'निफ्रायनो गासै 2,30,800 रांखौ बोखांनो हायो आरो सन्देह खालामगासिनो दङ। सन्जीब हाजरिकानि न'निफ्राय रां मोनबावगोनखौ आसाम पुलिस बिफानआ। लोगोफोर, दिनैनि माखासे मोजां गाज्रि खौराङा बेखिनिल'मोन। नोंथांमोना आंनि फरायनाय रावखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामगोन ना मिजिंथिबाय। थेंक्स फर